हामबाय जतन सारिकाहाम तिनी लाइफ मा फाइमानि कारण तो नरक जतन साइमानो थांनाय 3 तारिख फेब्रुवारी सिनी जे रेजल्ट तै किसा कक्लाम सालायमानि थानी अबनो तै मियाप्रो जे काइसा आनी तै भाइरल खाइजाकमानि सस्पेंशन फुल टाइम तो आं साइमाया फुल टाइम रंनि आं ततं साइमाया किन्तु हा अबनि बागै नरक कोनो बखा बायना नाया सिनी तिप्रास रक सिनी बोबग्रानि वारियर्स रक कारण सस्पेंशन जेहनी भाइरल खाइजाकमानि आनी बागै तो काहाम न आनो जत त्रिपुरानि बरक सिनिथुं बा जे सिनिया तंने ब सिनिथुं आनी अमते हे कोनो अमकरै कारण आं सामु काहाम खाइजाक आना तोला खिक्लायनो नायो अब तो जे खाइने खाइथुं अब बिनि प्रब्लेम आनी खाइथाय आं लुकुरंनो लगिरनाय लुकुनि हामियाव जायाव आंबो जानाय तानिके बुबाग्रा जोंनो जखन साका जे लास्ट फाइट लगी रेडिनि जों खा फुरिनो जों रोखा जों बुबाग्रानि आइडियोलॉजी बायनो जों सोलियो बुबाग्रानो हा सिनि ऑल डिप्रेशन आं अमो काइसा मेसेज कसना मुसुङो जे आनो हामिया सापानो बनो हामिया सापानो सिनि हा बुबाग्रानो काइसा जाया तासारि कारण बो सिनि हा मालिक हा बुबाग्रा अमो काइसाले आं लुकुरंनि थानी माने रिक्वेस्ट नेक्स्ट अमो रगफनो कारण जों बताबुक बनि तैनो जों ताबुक ग्रेटर ट्रिपल नि जबाव जों नखलायमानिबा ताबुक तो इंटरलोकेटर रगनि बागैबो संजाक गैतंखा आं आबनो साना थांलिया उला अब किसा एड खाइनाय निगे ताबुक अ सिनि मिलिमानि जरावो सस्पेंशन रखिनि सामने अमो किन्तु आं आनी व्यक्तिगत तो आं माने अमतेरन आं आसे केयार खाया जे सानाय साथों जाया सानाय साथों नरक जखन नुखा भाइरल खाय माने अमो आनी बागै काहाम नरक वान सुखदि कोनो पार्टी फुल टाइम सस्पेंड अमो हाय तो आं अमो तो आनी फर्स्ट टाइम आनी पार्टी खालाय माने नरक तो जतन सिखा किन्तु खायका माने बखारि खायना आं मिसा साइले आं सामले खायमिया आं साकेबो डाइरेक्ट सानाय जार आं लासिवि आं पार्टी खायाब्ला आं लासिने जार किडनी जार आं पार्टीबो खाया आं नबा आरामके साइ तंमानो आं दसनि बागै आसो टेंशन से खायना नाया ता आनी जतन बारी तो करबुक जरासे लामा हामग्राया अबनो कक साबति सानाय नों आं तिसाया अंके जदिन अ लामा हामियानि तिसाका अंकाय बिसाल चाया हाइसिबले बिसाल तांगे तिसा सेम बनो आं सिनि अरनि जे सिनि लोकल लीडर आं साया बरक काहामनो बरक ताबुक सिनि जनमनि दा जनमनि सिनि आरो ते कयेकजन लीडर दंगो आं बरन साया बरकनि कट्टबो खायखा हाइसि इनके ताबुक आं बरकनो सोंका एकदिनो आं दा जनमनि नाव सोंका बाव किन्तु सारनि बुं साका न अमक फना साबानि किन्तु आं अ सारनि बुं तो साना थांलिया हाइपाना नर बखारक माने अमो तां बायदि अमो हाइमिया तासं बायदि जे विशाल देव बर्मा न सस्पेंड खाइजाखा अंके ब अन्य पार्टी थाने अमते हैया एक्चुअली सस्पेंशन उन्या बोबा ग्राबाय आं कक सालायका मिया हरनो सालायका बावबो साका नोंनि कामनो काम खाइदि अब कोनो प्रॉब्लेम या गे आं आनी सिनि लीडर मा दंगो ऊपर महला आं जत बायना सालायका हम के बनि अमो करै जे सस्पेंशन खायनान ओनली सिनि हा बुबाग्रा
sini supremo bo kaisa tongo ke sini sar borom ganang sini Bijirang culture bini tongo karon borok se sungno khlaike khlai mannai kaham hamya borokni thani se borok kuno dino order glak te order bariya khnadi sungke tipramo thana sung ekjut khai baike borokno khlaika noro jotono saimano ang norokno misa basaya ang korbungni bagui ang khlaika no kaham keno ang osuk dino